हेलौ लोगोफोर दिनै आरो मोनसे गोदान भिडिअनि गेजेराव बयखौबो बरायनानै लाबाय आंनि चेनेलावहाय ओमफ्राय नै दायो आङो अमृतसरनि बास स्टेन्डआव फुङावनो फैबाय नै न'आ बेगावनो जना दोंबाय थायो ओमफ्राय आङो फार्स्ट टाइम लाइफआव इसिबां गिदिर बास स्टेन्डनि माने जायगायावहाय मोनफैबाय आरोना दिनै माने आं बेबायदि इमान गिदिर बास स्टेन्ड नुवाखैमोन लोगोफोर ओमफ्राय अमृतसरनि बास स्टेन्डआ बिराद गिदिर आरो जाय फैना मोनदों बिथांमोना मिन्थिखागोन लाइन गावबागाव थांनांगौ जायगायावहाय बिराद बास नाङो आरोना लोगोफोर बेयाव लाइन जों दायो दिल्लीयाव थांगोन लोगोफोर दिल्लीनि बास माने जाय जायगायावहाय लाइनाव थायो बेयावहाय दङ आरोना नेगासिनो जों फुंनि 6टायावनो फैनायमोन नाथाय जोंनि गारिया 6टायाव नङानो लोगोफोर 7:30 नांगोननो आरोना ओमफ्राय नै जोङो लोगोफोर जनानै लाबाय ओमफ्राय नै भिडिअ खालामनायखौ आंखौ मिनिदों आरोना जोंहा सारा मानो होनबा माने बिराद बेराय माने सेहेराफोरा जि बोरैबा जाबाय नालाय लोगोफोर ओमफ्राय भिडिअ खालामनो होआखैमोन नै दायो जोङो दिल्लीनि थाखाय मा होनना बुङो बासाव उथिबाय इसिबां मोजां नङा लोगोफोर बासआ आरो मानसिबो इसिबां गैया माने आधा रास्ताफोराव फुल मानसि जागोननो आरोना लोगोफोर ओमफ्राय जोङो माने दायो उथिनानै लाबाय दायो स्टार्ट खालामसिगोन बासआ दायो स्टार्ट खालामसिगोन नै न' सानैया माने माइना गेदेरदो माइना उन्दैदो सिगांनि सिटखौ लाबाय जोंहा मोनब्रै सिट लादों नालाय ओमफ्राय टाटा अमृतसर लोगोफोर जों अमृतसरखौ नागारबाय नै बासआ जोंनिया स्टार्ट जाबाय ओमफ्राय जोङो सानावहाय इसिबां मोजां बास माने बे अमृतसरनिफ्राय माने मोजां एसि बास सोलियानो आरोना सानाव लोगोफोर मोनायाव माने नाइट सुपार माने हराव जों गाखोनायमोनबा माने जोङो मोजां माने स्लिपार बास मोनगौमोन नाथाय जोङो हरखौ माने आङो बासाव फिसा लानानै ट्रेभेल खालामा होननानै सानबाय आङो फुङावनो ओंखारबाय आरोना जों लोगोफोर नै जोंनि बासआ अलरेडि दायो खारबाय लोगोफोर ओमफ्राय जोङो माने बे बासावहाय जोंनिखौ माने 2000 लादों लोगोफोर 2000 लाबाबो माने मा होनना बुङो 500 बेसेबांबा लादों सासेयावहाय आं माने गोसोआव एक्जेक्ट गैला लोगोफोर ओमफ्राय खिन्थु उन्दैफोरनिखौ ना 5 इयार्सनि खमनिखौ लोगोफोर दिल्लीसिम 360 लादों सिट होयो माने पान्जाबाव ओरैबायदि मोजां आरोना किसुमान माने माबाफोरा माने रुल्सफोरा माने उन्दैबा 5 बोसोरनि उन्दैबा माने बेखौ खम लायो खिन्थु सिटखौ होयो खिन्थु जोंनि बायदि नङा आरोना उन्दै गथ' माने माबायावनो लाना बुङोना बिमाया सायावनो दिखांना लाना बुङोना बिदि लाया आरोना खम लायो लोगोफोर गिदिरफोरनिख्रुइ खम लायो खिन्थु जनो होयो जनो मोनो आंथ' जे बिराद मोजां मोनबाय आरोना लोगोफोर माखासे रुलखौ पान्जाबावहाय ओमफ्राय जोङो दायो थांबाय थादो गारिनि फिसानिफ्रायनो माखासे नुथायफोरखौ नुलांगासिनो लोगोफोर ओमफ्राय ससे नोंसोरनोबो दिन्थिनो नाजागोन ओमफ्राय आङो बेसेबां भिडिअ खालामनो नङा होमबा लोगोफोर बायोबो नालाय ओमफ्राय आरो जों एसेबां मोजां माने आं लुबैनाय बायदि बास मोनाखै नालाय जनो कम्फर्टेबल नङामोन बे बासआ लोगोफोर आं बिनिखायनो बिराद माने बरिं मोननायमोन आरोना लामायावहाय माने लं जार्नि नालाय नङा होमबा लोगोफोर इमान खमबोथ' नङा नालाय अमृतसरनिफ्राय दिल्लीसिम फैनायाबोथ' इमान साधारन खोथा नङा होमबा लोगोफोर बिनि थाखायनो आङो माने बासखौ एसे मोजां मोननायबा आरो मोजां मोनबावनायबा आं मोजां मोनगौमोन नाथाय जेबो नङा बेदोनो आं बिराद मोजां दिल्लीसिम सफैदोंमोन नालाय दायो नै लोगोफोर मा जायगा मोनखो माने आं बुंनो हाया खिन्थु बेखिनिया आम्बाला मोननो आरोना लोगोफोर आम्बाला ना मा होनना बुंनायमोन सारा जोंहा ओमफ्राय बेयाव मानसिफोरा पुरा फुल जादोंमोन आरोना लोगोफोर पुरा गाखोयै पुरा फुल जानायमोन ओमफ्राय लोगोफोर मोनसे खोथा आरोना पान्जाबाव ना दुब्लिया पुरा खालि दिना आरोना पुरा दुब्लि माने मोनसेबो टुक्रासेबो खालि नुवासै आङो बे अमृतसरावहाय आरोना लोगोफोर ओमफ्राय मा होनना बुङो गहमनि खेथि जादों दै दायो पुरा गहमनि खेथि आरोना ओमफ्राय आं बिराद हारियालि माने मांगायबो लांदां लुंदां जोंनि असमनि बायदि नङिखाय बिराद मोजां मोनबाय आरोना लोगोफोर आङो नायनो थाखाय नुनायावबो बिराद मोजां नुबाय ओमफ्राय नै लोगोफोर बार फायसोदोंमोन आरोना बे समावहाय ओमफ्राय बिराद सोबबो मालाय बासफोरावहाय जि उन्दुलांदो ओमफ्राय आंथ' बारा माने उन्दुनो
हाया आरोना बिदि इमान गारि सालायबाय थानायाव बारा उन्दुनो हाया ओमफ्राय आं नायैनो थांगासिनोमोन आरोना आङो जायगाफोरखौनो नायदो आरोना पुरा जायगा नुबाय आरोना बासाव पुरा अमृतसरनिफ्राय लामाया जेरै दिल्लीयाव मोनहैयो बेखिनिनि लामाखौ पुरा नायबोजोब्बाय आङो मानो होनबा आं उन्दुनो हाया लोगोफोर इदि इमान स्पिड सालायनायावहाय माने बास ड्राइभारा बिराद स्पिड सालायखानायमोन दै लोगोफोर खिन्थु ओमफ्राय मोनसे जायगायावल' माने आधा घन्टाफोरनि थाखाय लाखिदों ओंखाम जानो थाखाय लोगोफोर 2:30 बाजियाव लाखिनायमोन आरोना मायाबा मोनसे जायगायावहा गावसोरनि बेबायदि लाखिखाबाय थायो नामा धाबा मोनसेयाव लाखिनायमोन लोगोफोर ओमफ्राय बेयावनो माने लाखिनानै दसेनो ओमफ्राय स्टार्ट खालामफिनबाय आरोना माने जाखांनाय लोगो लोगोनो माने स्टार्ट खालामफिनखाबाय आरोना ड्राइभारा ओमफ्राय दसेबो मांगाय बिसिं थाबायनाय आङो ओंखाम जानानै दसे बिसिं थाबायबानो ओमफ्राय उथिदो होनना बुंबाय ओमफ्राय लोगो लोगो आरो जनांलायबाय आरोना लोगोफोर नै आङो दायो ओंखाम जाखांनानैहा उनावहाय स्टार्ट खालामनायावमोन आरोना नैबे भिडिअ खालामनाया लोगोफोर मानसिफोरा उथिजोब्बायना नै उननिफोरा जि उन्दुनायमोन लोगोफोर ओमफ्राय मायाबा मोनसे जाना ला नै बे धाबायावनो होनना बुंबाय नालाय ओमफ्राय मालाय किसुमाना टिफिन बानाय न'निफ्राय लाबोदो ओमफ्राय जोंनियालाय माहा टिफिन मोनगोन नङा होमबा लोगोफोर जों उनाव हटेलनिफ्रायसो फैनाय नालाय ओमफ्राय बिनिखायनो जोङो माने बे धाबायावनो जोङो खाम मोनो रुटि मोनो ओमफ्राय जोंहा सारा रुटि जाबाय ओमफ्राय आं रुटिफोरखौ बारा मोजां मोना नालाय ओमफ्राय बिनिखाय आङो न' उन्दैदो आंदो जोङो माने खामखौनो जाबाय ओमफ्राय आरो फिसाजो गेदेरदो बिफादो ओमफ्राय रुटि जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो जोङो बेलासि जाहांबाय लोगोफोर 2टा 2:30 3टा 3:30सो जाबायमोन आरोना नैबे समावहाय ओमफ्राय बिराद माने आङो नायै थांगासिनो आरोना लोगोफोर आङो माने दसेबो उन्दुवाखै लोगोफोर आङो मैना उन्दैयाबो उन्दुदो गोदोराबो उन्दुदो बिफायाबो उन्दुदो खिन्थु आं उन्दुवाखै लोगोफोर ओमफ्राय गारियाबो फैयै गेजेर ससेयाव बिराद फुल जाबायमोन लोगोफोर ओमफ्राय आङो खिन्थु जोंनियाथ' जेनेबा सिट मोनदो नालाय जोंथ' बिराद गोजानाव थांखागोन नालाय दिल्लीयावहाय ओमफ्राय जों सिट मोनदो खिन्थु बै टुक्रासे मानसिफोरा माने बिराद फुल जाबायमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दसेनि उनावहाय नै जों बे ओंखाम जायैनि सिगाङावहाय सोब ओंखारजोब्बाय आरोना ओमफ्राय दायो जोङो गोजाननियाल'सै लोगोफोर ओमफ्राय बासावहाय ना पुरा मानसिफोरा बाराद्राय फुल बाला जे मांगाय बोरैबा मोनोना बाराद्राय गरम मायाबा बायदि मोनोना ओमफ्राय खिरखिफोरखौनो आं खुलिजोबना लाबाय आरोना बै समावनो ओमफ्राय बार खोलो ओमफ्राय जों नुफेरि जायगाफोर नालाय बिनिखाय आं पुरा जायगाफोरखौ नायै थांगासिनो आरोना लोगोफोर ओमफ्राय नै लोगोफोर टुल गेट मोनफैबाय जोङो दायो नै टुल गेटखौ पार खालामदों दायो ओमफ्राय जोङो नै दिल्ली हाबबायनो आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो दिल्लीनि माखासे नुथायखौबो नोंथांमोननो आङो दिन्थिनोसै नै फार्स्ट स्टार्टिं इण्डियान फ्लेगनिफ्रायनो आङो स्टार्ट खालामबाय लोगोफोर जाय बे लामाजों थांलाय फैलाय खालामो मिन्थियो टुल गेट बारनाय लोगो लोगोनो बिराद गिदिर फ्लेग माने बिरहोनानै दोननाय दङ आरोना लोगोफोर ओमफ्राय नै दायो स्टार्ट जाबाय दिल्ली आरोना लोगोफोर ओमफ्राय एसे मोनाबाय नालाय ओमफ्राय खिन्थु थाबनो सान हाबिखायसो बेबायदि सान्दुं नुदो लोगोफोर नङाबा दायो 6टा जादोंमोन आरोना लोगोफोर टाइमा लोगोफोर दायो जोङो दिल्लीयाव सफैबाय ओमफ्राय एखे फैयै बासाव फैनानै पुरा लेथ्रा जादोंमोन नालाय ओमफ्राय आङो माबाबाय आरोना दुगैनानै लाबाय खर' लोबना लाबाय ओमफ्राय नै इसिं लिफ्ट दङ थांलाय फैलाय खालामनो हायो आरोना ओमफ्राय हटेला मिडियाम रेन्जनि आरोना मिडियाम रेन्जनि हटेला मा होनना बुङो जोङो बिदिनो माने बारा एसेबां नामायबाय थायासै आरोना जोंनि रुमा एसेबां मोजां नङा आङो खिन्थु एसेबां मोजां मोनाखै थेवबो आङो लाबाय फिसा लानानै आरो माहा गिदिंबाय थानो न' लोगोफोर नै बियो बेग ओरि लांलाय लाबोलाय खालामना होयो आरोना मिनिदों आंखौ भिडिअ खालामनायखौ ओमफ्राय बेलेग रुमनिया माने चेक आउट खालामनो नागिरदों ओमफ्राय बे बेग ओरिखौ नै लाबोना फैदों आरोना जोंनिखौबो लाबोना होनायमोन नै लोगोफोर जोंनि रुमा बिदि आरोना जोंहानि ब्लेंकेटखौ आङो माने बनानै लादो आरोना बिसिनि माने बिसना सादरफोराव बोरैबा मोनोना ओमफ्राय मा होनना बुङो बियो बिसना सादरा जाहानि आरोना आं बनानै लादो उन्दुनोसै दायो लोगोफोर ओमफ्राय बिराद मेंबाय आरोना बासा एसे माने नन एसि बासाव फैबाय नालाय एसि बास गैयामोन एसि बासा हराव दङमोन खिन्थु आं हरनिदो फैनो बारा एसेबां मोजां मोनिखाय आं थांगोन बिदिदोनो होननानै माने लकेल बासदोनो फैबाय नालाय डाइरेक्ट अमृतसरनिफ्राय जों दिल्लीसिम
ओमफ्राय बेयावनो एसे खस्थ' मोनबाय सिटखौलाय जों मोनब्रै लाखादो खिन्थु इमान कम्फर्टेबल नङामोन आरोना लं जार्निनि थाखाय बासआ पान्जाबनिफ्राय फैनाया ओमफ्राय एसे खस्थ' मोनबाय ओमफ्राय आरो राखियाखैबो एखे मोनसे जायगायावहाय जेने तेने ओंखाम जानो राखिनायमोन दसेल'सो बेबो ओमफ्राय बेनो आरो पुरा बुस्थुफोरा जोंनिया एखे सिलिं बिलिं जाना दोङो बिफाया दुगैयाखै माइनाखौ आङो हराव दिगदार खालामगोन होननानैहा थुखैबाय आङो नै आंबो दुगैबाय ओमफ्राय माइना गोदोरा दायो दुगैगासिनो ओमफ्राय बिफाया दुगैसिगोन ओमफ्राय जानानै जोङो उन्दुनोसै आरोना दायो लोगोफोर जाय आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय थेंक इउ भेरि माच बयबो बिदिनो बिदिनो बयबो आंनि भिडिअखौ नाय लाइक खालाम चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोफोर आं दिनैनि बे भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै गुड नाइट बाय बाय